हेलो गाइस खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे ब्लग लाना फैबावलायबाय रायजोफोर नायलांगोन होननानै आं गोसो गोरबोनिफ्राय मिजिंथिनाय थाबाय रायजोफोर दिनैनि ब्लगानो जाहैगोन नैबे रौता बड'लेण्ड फोथार बेयाव गाजा गोमजायै सानब्रैनि हाबाफारिजों दिनै जोबथा आरोखि बे जोबथा दिनाव नोंथांमोननो आङो ससेब्लाबो आङो भिडिअखौ देखायलांनो आखायाव लाबाय रायजोफोर नायलांगोन होननानै आङो मिजिं खालामबाय लोगोसे जायफोर आंखौ लोगो खालामनो गोसो लोगो खालामनानै लादो आरो जायफोर आंजों दंबाय थाखायो बिथांमोनहा लाइक कमेन्ट खालामनानै आंखौ मदद खालामदो रायजो राजा नोंथांमोन आं बेखौनो मिजिंथिनानै नोंथांमोननिफ्राय बे ससे भिडिअखौ नायलांगोन होननानै मिजिंथिनानै दोनथ'नाय जाबाय रायजोफोर दे बिदिब्ला नोंथांमोनहा नायलांदो अननानै बेनिफ्राय आरो आवगायबावगोन होननानै आं आसा खालामो जिहेतु नोंथांमोननि बे गहपुर हालामनि गेजेराव गोबां बर' सुबुंफोरा बै समाव सोमावसारनायाव मुंख्लं जानो गोनां जादों दिनै बिथांमोननि मुंख्लङाबो आत्मायाबो सान्थि मोनो होननानै सानोना नोंथाङा? औ बिथांमोना माने हादोरनि थाखाय हारिनि थाखाय नांनानै जे मुंख्लं जाबोदों बिथांमोननि माने आत्माया जोबोद गोजोननाय मोनदों होननानै आं आसा खालामो। साबसिन फोरोंगिरि बान्था मोननानै बिनि थुलुंगानायखौ सोर बावनो सानो? साबसिन फोरोंगिरि बान्था मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो जाहाथे आङो बेनिख्रुइ साबसिन फोरोंगिरि जाबावनो हायो बेखौ आङो गुबुन फोरोंगिरिफोरखौ मा खावलायगोन सानो? गुबुन फोरोंगिरिफोरखौ मा खावलायनो सानो? माबायदि जाजानो सारा खावलायगोन? गुबुन फोरोंगिरि बिथांमोनखौबो आङो खावलायो जाहाथे जोंनि बर' मिडियामनि सोलोंथाइया गुन गोनां सोलोंथाइ जायो बिनि थाखाय आङो गासै जोंनि आसाम हादोरनि बर' मिडियामनि बर' फोरोंगिरिजों बिथांमोनखौ आङो गुबै सोलोंथाइखौ होनो थाखाय आङो गुरै खावलायो। आलासि न'खौ मोजां मोनदों र' ने आलासि न'खौ नुबाय जिन्दगी खासि दासो लाइन फैदों फै थांसै ओरैहाय बिराद साफा जादों मोजां खालामना होनाय जादों औ मोजां जादों हा खोनाया औ एसे उन्दै समनि आरो बियो ना औ एसे साफा खालामदों माने बिथाङा 2 बोसोरनि थाखाय मार्जान स्कुलखौ बन्द खालामनानै दोनथ'बाय नाथाय मा जानो गोबां बिटिआर ओनसोलाव गेट पास क्वालिफाइड गथ'फोर दं बिसोरखौ साख्रि होनो हायाखै दाबो आसामाव 6,000 एबा गेट क्वालिफाइड माबा दङ केन्डिडेट दं बिथांमोना दाबो होजोबनो हायाखै एक्जिबिसनाव टिकेटआ 20 थाखा खरि होदोंलै एसे खमाव होदोंदां नामा एक्जिबिसनाव थांजोबो मानसिफ्रा हाबदों हाबा नङा एक्जिबिसन
नै बाइक फिसा फिसा गथ'फ्रा सम সরাসরি দুই বই আছে আমি খুব সোনকালে এই ক্ষেত্ৰত আইনগত ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিম বড়ো মিডিয়াম লগতে স্পেচিয়েল ৰেফাৰেঞ্চ টু বড়ো মিডিয়াম কিন্তু তাৰ লগত बे समाव जोंजों लोगोसे गुबुन मोनसे हाबाफारिनि बिबार बावजेनगिरि एबा बड'फानि बिबार बावनाय बावजेनगिरि महरै बाहागो लानो हादों एबसुनि लोगो बुंथिगिरि बिबारि बर' बिथांखौबो आं गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायना लानो खावलायबाय जोंजों लोगोसे बाहागो लानो हानाय उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानिक बसुमतारी आदा बिथां दङ बिथांखौ आं गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो बिथांखौ जोङो बरायना लानो सानबाय साबायखर गाहाय नेहाथारि उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिथार गोरा खुंग्रा दैमारि आदा दङ बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय बे समाव मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय आरो बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारिखौ खेबसेयैनो मावनो थाखाय खावलायदों
बर' न'खर एबार जोबनायाव बैसागो जानोसै नङा होमबा जोंना बैसागो जोंना दैमायाव बैसागो मोजां नुखायोलै ने Ini mana ada gue tahu damna lah. Masih dam langnya ke sana na.